डाबल बेट्रि माखौ एसेबां मिनिनो ओंखारदों नों हा मा नों जोंखौ सिगिनो हाबाय सानदों नामा हा जोंखौ गिबाय सानदों नोङो Let's play the game. No. Girls, can't do that. Run, girls. Let's move. Come on. दिनै माबोरै बासिगोन नोंसोरलाय नोंसिनि दाय मावनायनि साजाखौथ' नोंसोर मोनखागोन अनजालि जोंखौ निमाहा होदो जोंनि गोरोन्थिनि थाखाय जोंखौ निमाहा होदो अनजालि मा गोरोन्थि सोरनिबा जिउखौ फोजोबनाया बियो गोरोन्थि अनजालि नोंनि बयनिख्रुइबो देरसिन दायनिगिरिया आंसो जोंखौ निमाहा होदो अनजालि अनजालि बिसोरखौ जेबो दा खालामसै बिसोरनि खालामनायनि साजाखौ बिसोरनो आयना होगोन अनजालि आं मिथिगौ बिसोरो जोबोर गिदिर गोरोन्थि मावबाय आरो बिसोरनि खालामनायनि साजाखौ बिसोरो मोनथारनांगौ गोरोन्थि बिसोर गोरोन्थि मावाखैनि Shut up, guys. माने मा नोंसोरो हा मा खालामनो मा सानदों मा जों बेखौ हस्पिटालाव लांबा जों गासिबो फासिजोबगोन मिथिबायना हा बयनोबो खिन्थाजोबगोन बियो बे थांनानै थाबा जोंनि लाइफआनो बरबाद जाजोबगोन मिथिबायना होमबालाय माथो खालामबावनो र'जे just finish him मा बुंखो र'जे मानो बिदि खालामखो नों र'जे जोंनि थांनानै थानो थाखाय बेखौ फोजोबनाया गोनांथि गोरोन्थि मावाखै बिसोरो दाय मावदों नोंसिनि मा दाय मावामोन आङो बुंलाय मा दाय मावामोन आं नोंसिनि आं बेवहाय गावनि आथिङाव गसंनोसो सोलोंथाइ लानो फैदोंमोन नाथाय नोंसोरनि थाखाय दिनै आंनि जिउआ गोमाबाय बिसोरखौ माबोरै हगारनो अनजालि आं नोंनो खोथा होयो नोंनि दायनिगिरिया साजा मोनगोन आरो बिसोरनि सैथोखौ आं बयनिबो सिगाङाव लाबोगोन प्लिज
अनजालि बिसोरखौ जेबो दा खालामसै जों नोंनि दाहायनिगिरि अनजालि मादै जानांगौ अनजालिनि खाफालाव बेबायदिनो लिरनाय दंमोन आं मिथिखायोमोन आंनि अनजालिया बेबायदि खालामनाय नङा होननानै बेखायनो बुंखादोंमोन आं अनजालि आंनि गोजानाव दा थांनानै मादै जि जाबाय बेखौथ' सोलायनो हाला नाथाय नों बांद्राय दुखु जाबाय थायोब्ला अनजालियाबो दुखु मोनफागोन नों थिगखौनो बुंदों फिसा